नायदो सना नोंनि थाखाय भेलेन्टाइननि गोदान गिफ्ट नोंखौ बियो गोजासो माथो अब्लाबो गिफ्टानो जायोना नों मा सानदों आं बेखौ एक्सेप्ट खालामगोन आंनि गिफ्टखौ बासिबाय नों औ बासिदों औ जागोन दे आरो न'आबो पिंक कालारनि जानांगोन रणबीर ओइ रणबीर गोसो थोनो एकदमबारे पियाज बायदि जाथारो आहाहा सि नों आंखौ पियाजजों कम्पेयार खालामबाय हाबाया केन्सेल नै बिबि बेबादि दा खालामसैलै डेटआनो फिक्स जाबाय नै कार्डआबो साफायबावबायसो आं बेफोरखौ मिथिया बिदिब्ला आंहा दा मा जानांगौ दालाय मा जानांगौ बेजोंलाय आंहा मा नाथाय फैसायाथ' थांखाबायना आलासिफोरखौनो खबर होखाबाय आयु मा साइसनि मानसि नोंलाय माबोरै सार रंजायोबा थाल्ला बेखायनोथ' बुंनाय जादों ठुकरा के मेरा प्यार मेरा जेबो जेबो हेपी सिंगल्स वेलेंटाइन डे ओइ बेबि रथ' खोनासंना प्लिज वेलेंटाइन्स डेआव वेलेंटाइन गैया अब्ला मानिथो टेनसन गान्थि जयन्तियावबो बहाथो महात्मा गान्धी थायो आरो जायनि खाफालाव गैया पारि बिनि थाखायलाय मा 14 फेब्रुवारि दायो बिथांमोनखौ सोर बुजायनो बेफोर गासैबो मायासो नोंथांमोना गासैखौबो बुजिबाय जानांगौ बेखायनो बयनोबो हेपी सिंगल वेलेंटाइन डे दा नोंथांमोना मा सानो बे नोंथांमोननि खामानि